tini phungo thuma basawnya ang mobile khulugai net khulugai nanyamini ani mungune rangsa hune belaikino hamya video boro fake news namune tini viral khlai tongkha অথচ অব পুরা টোটালি ফেক অব হাইবর যে রাংসা উনসিল সামানি বং তিনি কোনো প্রুফ প্রমাণ গরে হাইপেনা আনো সাজা ইয়াংনি সিনি বুয়াগারানি थानसानि जे मारिनो सोबायना बागै गोबां बदल अर तिनि मानजुइनाय अर या सुजाक दङ जोंनो थानसानो खरां सोबायना बागै का प्रोग्राम पर जे कासे कासे जे बर कक्सिल जामानि जे रांसा आवसा मानि टोटाली बर जे 13 तारिखआव हांरान दिनो बर प्रोग्राम खायना हनैनाय चिनि मथानि खरसा खरनो तैनाय गोबां बदलनि बर अर शेबना हाका program खायने बर बिजनेस खायना हनैने जानि मुंडा मथंनानि र के जों तो अ जिनिस न तो कुन दिनो साजा गया जों बबो थांना नांना हनैने जों बबो रिटन पेपर या फालायजा सिनि एसडीपी सान थानिबो गाकाय बर कमिटि जानमा करे बिसिनि बडी न जानमा करे के तफन जों खामान यागुलो जों बर बे थांनि कक साले क्या अब हाय तो ताबुंनि सिचुएशन तो बेला हामिया ए प्रोग्राम नि मुंनायने गोबां बर चिनि बर देरै तंलाय इफेक्टेड नि तो टोटली YouTube फ्लो नु खाखाnya जों टेबलेट सालायजा ड्राग्स सालायजा माने केफेक सावैने गोबां बर एक्सिडेंट तंलायो थैलाय तंलायो के जों अबनो टोटली जों खलायमांला हनै बंग बादा खलायजकसे बर सुनो कयु जोंनो अब मा खलायनाय जों थानथि पारमिसन सानजा प्रोग्राम सेटअप खाजा हनै बर बार बार कयु के जों आ दिनो पाइजकसे ताइन दिनो बर हायनो हाय आनो कल खायु प्रोग्राम चालना बगै सिनि लस थाङि तंखा दारा जोंनो अब कासा माब्रक सानका जों नंनो जानजालिया बडिनो साजालिया के बरक चेयारमेन बडि बायबा कक सालाकिया के बरक दाम सानाय खुशी खलायना रहनि बरक सासाव रां हादिउ कायपेनो जों मोथांना से कक साव जों अर कुनु करे अब नों यागलो जों साका ताबो तो तैसे कोरोना पेंडेमिक चलितो नाइट कर्फ्यू अक बरक बसाका अब हायरक जों कुन दिने एलावरिमिया के बरक तिनि चिनि कक सामानो मानिलिया बरक तिनि गभर्नमेन्ट टीटीएडीसी हापां स्टेट गभर्नमेन्ट नि बरक रुल नबो बरक तिनि नालिया फलो खालिया सबाई बरक टाइम लिमिट क्रॉस खाइने बर प्रोग्राम चालुखा चाल थमा यागलो बर ताबुकै प्रोग्राम थमा यागलो बर ताबुक साव सिलचाव रां चाव हुनै रां मा सामा करे के बरक तगा साका नगनि रां र चाव हुनै के जों तोर नगनि रांचाना तो ककरै आं तो वाइटीएफ नि सदर डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट नि आं वाइटीएफ नि सामख्लाय दं युथ नि सामख्लाय दं और तो आं रांचाना कुनु प्रॉब्लम करे को ककरै और तो बिसिनि बॉडी दं बॉडी रं थानि साबो उगो दं दाइ के कासिनि रांना बां बाकी जों चाइनानै बा के बंनि थानि जों थामा करे रां सामा करे टोटली फेक बंगर आं कुनु दं हमकि दंके रमा करे बरक तिनि आसकै हामियाकै सेराबै साका चिनि मथानो दुर्बल खाइना बागै बदनाम खाइना बागै तगाय सका बर सब जोनल वाइस चेयरमैन ता जति सब जोनल वाइस चेयरमैन कुनु अपॉइंटेड करे कुनु घोषणा करेको खब खलायाको सब जोनल खाबजायको हापेन बरखाय अबनिनो बुमु कयजन अबनि कुलुगो लिडार दङ जे ब पोस्ट लिडार बंनि मु खबजायैने बर यही सुरै हामिया फैक्स नामै साइटो केतेगा सबर सब सेंटर नि रां 12,000 चाव हने सब सेंटर नि रां तो जों तोर साइसि मानजा और तो जों चिनि कुनु लिंक सिंगना करे जों वाइटीएफ नि और yang थांगो थानसानि कोन जों गपिरि दङ जा जों प्रोग्राम फ्लाइ दङ इंगाकै अब तो बिसिनि बेपार के बिसिनि बॉडी नि बर रक जुदि अब जों रां चालै चंकाय चिनि बॉडी रनो करप्शन माबा बर साकमो बर तिनि कुनु बं तिनि कुनु करप्शन करे नाहार नामिनि सामकुम एकदम ठीक ठाक चलि दङ के तिनि बर जेर सानाय कयेकजन पार्टी गुबुन पार्टी मिलुइने बर हामिया किक्लाnya बागै हामिया साना बागै बर कौनो तिसाव एक अथच बर कुनु अर पट करे शॉर्ट करे अरनियर बाहारै नै तंनाय रक्सि आसनको निन मुखे आनु सपन देबमा ओ पतो तंग सदर डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट पुइलानो मिडियानो हामबाय मारो मिया जे अबा है कि जे वायरल जे खाइमनि ति काइसे संगरत मानदै ब्लक कमिटिनि बिसिन खलायजाक चिन्ति ब्रह्मथा पार्टी अफिस काइसा प्रेस मीट मा खाइया खाइमान का म हाइनो तिनि जेव दिपु देबरमा सं जेव मा है कि जे इनलिगेल
je kok samani omo totally जों पार्टी बाय लिंक बो करै किछु करै पार्टी रक जेवमा हे सिद्धांत नाहामनि सपन देवबर्मा कायसा जिनि दिप्रा मथनि साका संगठन सदर डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट बरक तो जे पार्टी जे रूल सामनि अथवा जों जे निर्देशमन अमसे संमा खायनाय हायपनो जों पार्टी रक जेवमा हेकै अमो हाय जागावो अमो हेकै मा खायनाय रने जों रां चानानै हाय खायनाय तो करै आं अर पयना मुजुङो तिप्रा मथा होइते आं रिक्वेस्ट खायना मसुं जेता इनलिगेल जेताउ दिपु देवबर्मा सं जमा के भाइरल खाइ तमुनि सरang साथि होइते अमनो दाटि दाटिकै बन्द खायना बागै तेगिसा न रिटर्न छावै तिप्रा मथानि अथवा बुवागरानि नेतृत्व जमा के हामिया जे खाइ तमुनि अमनो दाटि दाटि रसै ना बागै आं मान्दाइ ब्लक कमिटिनि पक्षंगै तिप्रा मथानि अंगै आं आवेदन खाइजाबो इमिडिएटली अमनो रसना बागै तामि बागै अरो किसु ताबो तिप्रा सारक थानचां माने जरावो ओ थानचानो सामुं बुबाग्रानि नेतृत्व ताबो एडिसि हाबं फाइमेन 8 मास ओ 8 मास जों ताबो सरकारनि मानथाय सप्ताय होइते जों पुनरो ताबो आबोर तो रैसिमियाखौ जे तंमनि राज्य सरकारनि जे रेगा जे सामुं खाइतम आस खाइमान तंगो अथवा जिनि एडिसि प्रशासन होइते जों तिजा लामा तिजा खाइ तंगो पीडीएफ फान होइते अथवा नि पञ्चायतनि जे डेभलपमेन्ट फान होइते किसे मिसे जों सामुं खाइजाय तंगो ब्लेस कमिटिनि पक्षंगै आसुकसि किन्तु तिनि सरकारनि कोन एकटा कतगला तिनि गरक सामुं फाइमानि अमरते जों कोनो जों सिगला बदन जों निर्देशरिया सपन देवबर्मा जों निर्देशरिया किसुनि अमाय जे इनलिगेल जे कक साइतमोन आंखौ अमन आं बागै आं माने तिप्रा मथंगै आं दुखजनक खायतां बागै खाजानि ताखुकताय बुकचं अरो किसु बिडे अथवा रुलिं पार्टी र दिपु देवबर्मा कायसा माने उसिंखला खायमा कायसा माने चुकलि सिगै ओ तिप्रा मथनि बुमुंनो हामिया खानि बागै अबताव बुबाग्रानि नेतृत्व बुमग्राना बुमखां कसम खायनानि बागै अबताव माहिगि खाइ तंगो ओ चक्रान्तनो दारि दारि बन्द मा खायनाय ताखुक दिपुनो आंबोनो हामिया सामाको गया नों जदि अमा हायकि जों नुगै तंखा सपन देवबर्मा अथवा सञ्जित देवबर्मा दिपु बो पटो तंग अथवा दिपुताम सामुं खाइ तंग नों अमो सिङेबो नों पार्टीओ सिद्धान्त खाया नों अमो नों सोंना दरकार तंमनि सरang साथिनि मिडिया बाय जाति सायना आं बनो रिक्वेस्ट आं बनो हामिया तक साया हायपनो नों अमो सदां नों चिन्ता दाना खायै अमा हायकि नों किसेया तंखाय खुब काहामखौ आं आशा खायो इमिडिएटली अमनो तारातारिखे बन्द खायना बागै आं तिप्रा मथानि 11 नং मान्दाइ ब्लक कमिटिनि पक्षंगै आं रिक्वेस्ट खायजो नों दारि दाखे अमनो तानानि बागै आं कयजाव